आर'नाइ 5G YouTube चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम दिनैनि गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय महिला उद्धमिता अभियान स्किमनि 10,000 रां सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरा बे महिला उद्धमिता अभियान स्किमनि रांखौ गोबां मानसिफोरानो नेगासिनो दं, जाय बिथांमोना फर्मखौ फिलआप बानायनानै दोनदोंमोन। गोबां मानसिफोरानो सोंहरदों रांखौ मोनगोन ना मोनला। नोंथांमोननो आं मोनसे आपडेट लानानै फैदों। नोंथांमोना रांखौ मोनगोन ना मोना आरो बे महिला उद्धमितानि खामानिया बेसेबां आग बारनानै दं बेनि A to Z आपडेटखौ नोंथांमोननो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों शेयार बानायगोन। लोगोसे आसामनि CMआबो बेनि मोनसे गोनांथार आपडेट होदों। बे आपडेटखौ नोंथांमोननो भिडिअनि जोबनायथिं शेयार बानायगोन। जाय बिथांमोना महिला उद्धमिता अभियान स्किमाव एप्लाइ खालामनानै 10,000 रांखौ नेबाय दं, नोंथांमोना थाबैनो मोननो हागोन। बेनि अट'मेटिक नोंथाङा जेब्ला बे स्किमनि रांखौ गभर्नमेन्टआ ट्रेन्सफार खालामगोन, नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव बे 10,000 राङा हाबगोन आरो नोंथाङा बे 10,000 रांखौ गभर्नमेन्टनो हरफिननाङा, बेखौ गभर्नमेन्टआ रोखायै बुंखादों। बेनि दा खामानिफोरा जोबजोब्बाय। दा जास्ट गभर्नमेन्टआ बेनि पेमेन्टखौ रिलिजल' खालामनो गोनां। नोंथाङा 10,000 रांजों जुदि बिजनेस मावनानै मोजां देखायनो हायो, अब्ला नोंथाङा इयुनाव गोबां बेनिफ्राय रां मोननो थांबावगोन। गिबियावनो नोंथाङा बेनि सार्भेखौ नायजागोन। बेनि सार्भेनि मोनसे आपडेट फैखादोंमोन आगोलावनो। नोंथाङा लिंकआव थुनानै नैबे सार्भे सेल्फ हेल्प ग्रुपनि सार्भे खैजोन ग्रुपआव बेसेबां मेम्बारफोरा सार्भे बानायजादों, बेयाव सार्भेनि आपडेट बेयाव फोसावनानै होदों गभर्नमेन्टआ। नोंथाङा बेखौ चेक खालामनानै लानो हागोन। बे सार्भेखौ नोंथाङा चेक बानायनो थाखाय लिंकआव थुनानै नैबे पेजाव फैनानै नोंथाङा गावबागावनि डिस्ट्रिक्ट, नोंथांनि ब्लक, PCDC आरो नोंथांनि गामि सेल्फ हेल्प ग्रुपनि नाम बेफोरबायदि नोंथाङा क्लिक खालामनानै गावबागावनि ग्रुपनि सार्भेखौ नोंथाङा चेक खालामनानै लानो हागोन। गिबियावनो नोंथाङा बे महिला उद्धमिता अभियान स्किमाव रां मोननो थाखाय नोंथाङा आधारजों बेंक एकाउन्ट DBT कानेक्ट थानाया गोनांथार। नोंथाङा थाबैनो बेखौ बानायना लाबानो जाबाय। गभर्नमेन्टआ बे महिला उद्धमिता अभियान स्किमनि रांखौ जेब्ला रिलिज खालामगोन, बेयाव मोनसे डेट फोसावगोन। दा बेनि जेबो आपडेट गैया। CMआ बे महिला उद्धमिता अभियान स्किमनि रांखौ थाबैनो बेयाव सोनायनि बाथ्रा बुंदों। नोंथांमोना बे महिला उद्धमिता अभियान स्किमनि रांखौ नभेम्बर मान्थनि जोबनायथिं नोंथांमोना मोनहैनो हागौ। बेनिबो मोनसे गभर्नमेन्टआ बिग आपडेट होखादोंमोन आगोलावनो। जाय बिथांमोना महिला उद्धमिता अभियान स्किमाव एप्लाइ खालामनानै दोनदों, नोंथाङा नैबे DBTखौ नोंथाङा थाबैनो चेक बानायबानो जाबाय। आरो नोंथाङा बेंकफोराव लानाय लनफोरा जुदि डिफल्टार, नोंथाङा लनखौ सुख'नो हायाखैब्ला नोंथाङा बेखौ थाबैनो सुख'बानो जाबाय। मानो होनोब्ला नोंथाङा महिला उद्धमिता अभियान स्किमाव एप्लाइ बानायदोंमोनब्ला बेंकआव नोंथाङा रांखौ लन लानानै सुख'नो हायाखै, नोंथाङा लन डिफल्टार, अब्ला नोंथाङा बेनिफ्राय रांखौ मोननाय नङा। नोंथाङा थाबैनो मोनगोन जाय बिथांमोना महिला उद्धमिता अभियान स्किमाव एप्लाइ बानायदों। गोबां मानसिफोरा सोंहरबाय थानायखाय आं नोंथांमोननो मोनसे नैबे भिडिअनि जोहै आपडेट लाबोदों। नोंथांमोना सिन्था खालामनाङा, थाबैनो बे महिला उद्धमिता अभियान स्किमनि 10,000 रांखौ मोननो नोंथांमोना थांगासिनो दं। दानिया जोङो नायदोनि आसामनि CMआ बे महिला उद्धमिता अभियान स्किमनि बागै मा आपडेट होदों, जों बेखौ नायदिनि। অসম চৰকাৰে মহিলা আত্মসহায়ক গোটৰ সদস্যসকললৈকে 10,000কৈ টকা আমি অনুদান হিচাপে আগবঢ়াম। ইয়াৰ ইতিমধ্যে ইলেকশ্যনৰ আগত চবেই প্ৰপত্ৰ পূৰণ কৰিছিলে আৰু ইয়াৰ এতিয়া অনুসন্ধান চলি আছে। আৰু মই যিমান দূৰ জানো প্ৰায় 35 লাখ মহিলাই 10,000কৈ টকা পাব, তাৰমানে 3,500 কোটি টকা। আৰু এই 10,000 টকা ঘূৰাই দিব নালাগে। এতিয়া নেটফিয়ে যদি ইয়াৰ ভিতৰত যিসকল বিচাৰে তেওঁলোকক যদি 15,000 টকাৰ এটা লোন দিব পাৰে, তেতিয়াহ'লে মহিলাসকলে 25,000 লগ লাগি কিবা এটা ভাল কাম কৰিব পাৰিব। বা এই বছৰ যদিও নিদিয়ে, আমি অহা 10,000 টকা যিসকলে ভাল কাম কৰিব তেওঁলোকক আমি পিছত আৰু 15,000 দিম। তেতিয়া যদি নেটফিয়ে লগত 10,000 টকা এটা লোন দিব পাৰে, তেতিয়া মহিলাখিনি উপকৃত হ'ব। কিন্তু নেটফি ইমান ডাঙৰ অনুষ্ঠানো নহয় যে সকলোকে দিব পাৰিব। গতিকে আমি গোটেইকেইটা নেটফি আৰু বেলেগ বেংকসমূহৰ লগতো কথা পাতি আছো যে চৰকাৰৰ টকাখিনিতো সুদো দিব নালাগে, ঘূৰাই দিব নালাগে, অনুদান হ'ব। কিন্তু তাৰ লগত আপোনালোকেও যদি লোন এটা দিব পাৰে,
তেতিয়াহ'লে মহিলাখিনিয়ে নিজৰ ভৰিৰ ওপৰত নিজে থিয় হ'ব পাৰিব। এইটো এটা আমাৰ ডাঙৰ প্ৰগ্ৰেম এটা আমি চিন্তা চৰ্চা কৰি আগবাঢ়ি গৈ আছোঁ। প্ৰথমতে মোক 10,000 টকাটো দি ল'ব দিয়ক,